तांगशाला हारमा कम्युनिटी हल चोरिलामनि तिप्रा माथानि सिक्ला बदलताय बुरी बदलनि कताल आदं संनो तुयै कायसा समय तांलायमुनि पांडा संचाजाखा ओ पांडागो बरगनो कारिबो बक्सनगर ब्लकनि कताल चंजांनाय आदं संनोबो समय तांरिखा हिनि कक्तमा साइमानखा आरो फाइमानजाखा एमडीसी उमाशंकर देबबर्मा विश्रामगंज सब जोनाल अफिसनि चेयारमैन सुरन देबबर्मानो कारिबो बुरी बदलनि आदंजों बिना रानी देबबर्मानो खबै मथानि जुदा जुदा आदं सं चोरिलामनि सिमि बुद्ध देबबर्मानि कक्तमा चुमुई टीवी हामबायरो तिनि जोंरो सिनि ऑब्जर्वर टीम आणि याक सिगलावो तंगो सबिन देबबर्मा तयान याक रावलो तंगो बुकुक दिनारानी ताइते उयाग्रा साइड तंगो सिनि ओ एरियानि गुलागाटी आमतलिनि एमडीसी बरनगना उमाशंकर देबबर्मा जोंरो तिनि हेरमा बाजारनि कम्युनिटी हलो जों तिनिरो चोरिलाम विधानसभा सीटनि 10टा बिसिनो तुयै जोंरो चोरिलाम ब्लक कमिटी खाका जनरल नि ब्लक कमिटी तिप्रामथानि तै बुरिरकनिबो जोंरो कमिटी खाका आमा हाइके तिनिरो चोरिलाम ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट खा चिनि चिनी प्रेसिडेंट का चिनी ताकुक संजीत देबबर्मा ताई वाइस प्रेसिडेंट विक्रम देबबर्मा राजू देबबर्मा उत्पल देबबर्मा ताई विराज देबबर्मा ताई सेक्रेटरी का जय किसान देबबर्मा आमो हाइके जों ट्रेजारार जन मांखा ताई सोशल मीडिया वो जों मानव ते संजय मानखा आमो हाइकेनो तिनि अरनि बररो ओ चोरिलाम ब्लक कमिटीनि बररो बेलाय खा बासाजाक बरक तिप्रा मथानि एंगै सामुं तांनानि ताइचिनि बरक दफानो तिप्रासा दफानो मोथांनानि बागै बरक थामसा क्लाय सामुं तांनानि बागै बेले खा बासाजाक ताइचिनि बुबाग्रानि नाहार मुंनो बास्तव रोब्रनानि बागै बरक जे कुनु टाइप नि मुभमेंट बरक अंखनानि बागै तैयार दङ आमा हाइकेनो सोंथाय बनुखा चोरिलाम बुरी बदलनि बो त्रिपुरा वुमेन्स फेडरेशन आबनो हंखाय आं कयनाय सिनि बुकुक दिना आबो बनो साग्रा सिथो हामबाय सिनि त्रिपुरा मीडिया बायना दिनैनि आरो जे चोरिलाम केन्द्र बक्सा कमिटी खालामो ऑब्जर्वर स्टेट ऑब्जर्वर वुमेन्स TWF ताई जेलारक बय रखनि आरो खादे संना संगि रख जाखा मन बिसिं जों चोरिलाम तिनि ओ हेरमा कमिटी खाला कमिटी खाजाका चिन बुरि रखनि के तागर फाइमानजा सिनि ऑब्जर्वर नि स्टेट ऑब्जर्वर सार उपेंद्र सिनि ताकुक सबिन के ओ आम सानैना गुलागाती आमतलिनि सिनि एमडीसी सार देबबर्मा बर तंगो के जों तिनारो बुरि रखनि कम्युनिटी खाजाका आइ केसे को और चिनी मैडम सिंधु पन्ना जमातिया बसी और नि ऑब्जर्वर लीडर वन लीडर्स तंगमानि खास बसी तंगमानि बा बिनि साखामियानि बागै बतिनारो अटेन्ड खालामलिया बिनि सामुनाम तिनमा खालायया गेवरं खा प्रेसिडेंट बुरिरंनि प्रेसिडेंट रम्बा देबबर्मा वाइस प्रेसिडेंट तंगो आबो सालिया जे मेन सानो सेक्रेटारि मा एरपरे तेरजारा रेणुका देव टिभिनो ini
हेरामा कम्युनिटी हल चिनी चोरिलाम ब्लक कमिटी नि जे खानानि ब्लक कमिटी जे तिब्रामथानि खामानि तिब्रामथानि कमिटी TWF नि कमिटी ते यूथ खाजा कावर तिनी ते आबन लगिन चोरिलाम डिस्ट्रिक्ट नि ते कैसा ब्लक बक्सनगर ब्लक कमिटी को तिनी और खालायजाका तिनी 5 तारिख तिनी चिनी स्टेट ऑब्जर्वर रक और फाइमानजा फैजा बरम गनां उपेन्द्र देबबर्मा बरम गनां सबिन देबबर्मा तै बरम गनां जोग दिनारानी देबबर्मा बरमनि बसकांगो बावनि तेजुलमा बाय इने एकटा कायसा क्राक खाजाका जतनी छमत नाय केबनि कोनो आपत्ति करिखेनो काहाम करंखेनो जों दिनै कायसा शक्तिशाली जतन सहमत खालायनाय जों प्रत्येकटा कमिटिनो खायमाखा आंमारखान दंथका ini amjayo mahke जों कमिटी खालायमानो मानगै कुनो केबलि कुनो ऑब्जेक्शन छारावै सर्वसम्मति क्रमे जों तीनटा कमिटिनो खाजाका खूब शक्तिशाली आंखा खालायो भबिष्यत चिनो मथानो रागनामगो ब्लक कमिटी तेबो बुसकांगो तेबो रागानो तेबो रागरवानो होननाय बरनो खा खालायो तै कताल जारा पजा मानाय बरनो तिनि आं बखाबाय खाकाहाम तै जिबाय याफार हरो तै बरनि बुसकांगो थिनांनि सामुं गाहामखौ थों होननाय आं बरनो तामनाय बंनो खाका हामया फारो